हेल' लोगोफोर, फिन खेबसेबाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय आरोना आङो नै ड्रेसानो गगल्सबो गानना लानोसै आरोना आङो। मानि थाखाय आं बिदि गानदों थ' बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो। आयौ बिदिसो नै निउलायाबो दंलायबावो नै गैलाहाय। नै बेरेया एम्फौ जाजोब्बाय, बेखायनो मुलि होनो नागिरदों आं। आयौ लाजायासो होनांगौबा मोखाङाव। बेखायनो मुलि होनो नागिरदों आं। आयौ गिदिर गिदिरथार नै फिसा फिसाबो बारबो बारबावबायसो, अखा नांगौबा गैला। Iya ngejar mukanya. Jangan kini baik ni mulai ya. Reza dah payah pinang ayat. Menang deh. Itu pun menang nak hendak. Lupa kan bantai nak. Diri ya sih nak aku bilang. Siapa? Saya nak buat macam ni saya. Saya nak buat macam ni mula. Sampai